लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोननैसो भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' गिबियावनो दङ आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय मोनसे गोदान अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों आं मोजां मोननाय एक्टर। आरो बे मिउजिक भिडिअआवनो गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन रिया ब्रह्म बिथांखौनो। मेथाइखौ रोजाबदों बर'निनो मेथाइ रोजाबगिरि नितामनि बर'आ। स' लोगोफोर नोंथांमोना बे आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां आं मोजां मोननाय एक्टर मुंनि गोदान अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ साननैसो उनावनो नुनो मोनसिगोन। स' बेनिखायनो नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना एसे नेनानै थाथ'दो। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ बिंगियारि मिउजिक प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो गोसो दंबोला पार्ट 4 मिउजिक भिडिअखौ गाबोन बिथांमोना खोथा होनाय बायदियैनो रिलिज खालामनानै होसिगोन दे लोगोफोर। आरो आं दाख्लैबो नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै होखादोंमोन। स' नोंथांमोना जाय नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दंबाय थायो बिथांमोना गाबोन बे गोसो दंबोला बुंना लाखा पार्ट 4 मिउजिक भिडिअखौ नुनो मोनसिगोन। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि मोननैसो सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।